आसामाव सेबाजों खुंजानाय जि मेट्रिक आनजाद बे बारे बार एग्जामा postponed जागासिनो दङ। कारना जाहैबाय कुइसन पेपार लिक जानाय। दा फरायसा फरायसुलिफोरनि जे जिउजों आसाम सरकारा गेलेनो नाङा। जों मालाबाबो गनाया आरो जों मालाबाबो मानिया। मानो होनबा जोंनि फिउचार फरायसा फरायसुलिफोरनि जिउजों गेलेनायखौ। मानो होनोबा बयनिफ्राय देरसिन धोना जाहैबाय स्टुडेन्टफोर, हिउमेन रिसोर्स स्टुडेन्टफोरा बयनिफ्राय देरसिन धोन। दा जाय फरायसाफोरा खस्थ' खालामनानै बोसोरसे खस्थ' खालामनानै बिथांमोना प्रिपेरेसन खालामो, नाथाय थांनानै सोरनिबा गोरोन्थिनि थाखाय, सरकारनि गोरोन्थिनि थाखाय, सेबानि गोरोन्थिनि थाखाय, आसाम पुलिसनि गोरोन्थिनि थाखाय एग्जामा postponed जाबाय थायो। बे बारे बारे postponed जानायखौ जों माब्लाबाबो गनाया आरो फरायसाफोरनि फिउचारजों रावबो गेलेनो नाङा। बे आसाम सरकारानो जाथों, आसाम पुलिसानो जाथों, सेबायानो जाथों, नों आंनो जाथों, फरायसा फरायसुलिफोरनि जिउजों रावबो गेलेनो मोना। ओंखायनो दा बे हिमन्त बिश्व शर्मा, आसाम सरकार, एडुकेशन मिनिस्टार रनज पेगु, सेबानि चेयारमेन आरो पुलिस बिथांमोना माब्लाबाबो फरायसा फरायसुलिफोरनि क्वालिटि एडुकेशननि खोथाखौ साना। मोजां आनजाद जानांगौ बिनि खोथाखौ बिथांमोना साना। बिथांमोना सानो अबे टल गेटनिफ्राय बेसे फैसा फैगोन, अबे सिन्डिकेटनिफ्राय बेसे फैसा फैगोन, सोर लिडारखौ बायनो हागोन, अबाव अपारेशन लटास जागोन, सोर रायजोनि सुबुंफ्रा जायखौ भट होनानै देरहाहोदों बेखौ बायनानै बोरै बिजेपि सरकार खालामनो हागोन, बेखौल' बिथांमोना सानबाय थायो। आरो बिथांमोना सान हर बेखौ साननायनि थाखाय दिनै फरायसा फरायसुलिफोरनि प्रब्लेमनि सायाव बिथांमोना सानाखै, मोजां सोलोंथाइ होनो बेखौ सानाखै। ओंखायनो एडुकेशन मिनिस्टार रनज पेगुनि बे फेलार, हिमन्त बिश्व शर्मानि बे फेलार, सीएमआबो रिजाइन होनांगौ, एडुकेशन मिनिस्टार रिजाइन होनांगौ आरो जाय पुलिसफोरा गोरोन्थि मावदों बेखौ बे साजा होनो नांगौ। मोनसे हाइ तदन्त जानांगौ आरो बे साजा जानो नांगौ। एडुकेशन मिनिस्टारा रिजाइन होनो नांगौ। बेनिफ्राय सेबानि चेयारमेन रमेश चन्द्रजन बिथाङाबो रिजाइन होनो नांगौ। जों लुबैया मालाबाबो, जोंनि बयनिफ्राय देरसिना फरायसाफोरनि जिउ। दा बिथांमोना जुदि दिनै इसां गोबाव प्रिपेरेसन खालामखांनायनि उनाव बिथांमोना जुदि मेन्टेल सेटिसफेक्ट मोना, दा फरायसा फरायसुलिफ्रा गोनो गोथो जानानै दं फिउचाराव मा जागोन होननानै बारे बारे कुइसन पेपारा लिक जागासिनो दङ। दा ओंखायनो फरायसाफोरनि जिउजों मालाबाबो गेलेनो नाङा। बिथांमोनखौ क्वालिटि एडुकेशन होनो नांगौ आरो बिथांमोना दा न'खराव फरायनायनि मोनसे आबहावा गैला, फरायसुलिफोरनि फरायनायनि मोनसे आबहावा गैया। ओंखायनो जोंनिफ्राय जोङो हकियानि होदों बिथांमोनखौ जे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिराद पावारफुल मिनिस्टार होनोमोन, गोबाव सम एडुकेशन मिनिस्टार जानाय। दा बिथांमोना दिनै फेलार जाफैबाय, रनज पेगुआ दिनै फेलार जाबाय, सेबानि चेयारमेना बिथांमोना फेलार जाबाय। ओंखायनो बिथांमोना रिजाइन होजोबनो नांगौ। जुदि सरकारखौ सालायनो हायाबा, एडुकेशन डिपार्टमेन्टखौ सालायनो हायाबा, दुखिया रायजोफोरनि न'खरखौ सिमफायनो हायो बिथांमोना दुखिया रायजोनि न'खरखौ सिमफायनो हायो। नाथाय मोजां मेट्रिक परिखाखौ आनजादखौ बिथांमोना